खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ भारतनि आथिखालनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ गान्धी गोजोन बान्थाखौ राननानै होबाय तामुलपुरनि दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मादारबारि दालाय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गलबिल बाजारनि गेवलां फोथाराव 2 मार्चआव बड'लेण्डनि दाबि सान फालिनायजों लोगोसे सुबुं थुबुरमा मेलखौबो खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा बरबरि दखरा एबसुनि सिङाव मैया 2 मार्च बड'लेण्ड दाबि सान फालिदों। आसाम सोरखारनि जामुं रैखाथाय रानसारथाय आरो ग्राहक परिक्रमा बिफाननि बानजायनायाव आरो जामुं मोननाय योजना अन्नाखौ जाफुंसार मावहोनो थाखाय नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा बहुमुखि समबाय आफादनि बेन्दोङाव बाहायग्राफोरनि गेजेराव अन्न आसनिनि बाहायग्राफोरनि 1 रांनि माइरंखौ बेखेवनाय जायो। अरुणाचल स्टुडेन्ट्स इउनियन कमले जिल्लानि गुबुन गुबुन एनजिअ लोगोसे फरायसा आरो रायजो राजाफोरा पिआरसि जेंनायाव जिउ बावनो गोनां जानाय 3 रुंसारिफोरनो मान होनाय हाबाफारि लानाय जायो। बाक्सा जपादं आनसलिक एबसुनि साइकेल रेली 2 मार्च बड'लेण्ड दाबि सानखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा ढेकियाजुलि आनसलिकनि बानजायनायाव खुंनाय जायो। सिडली ब्लकनि सिङाव थानाय फरायसालियाव ब्लक लेभेल गियान मेला खुंदों। डाक्टर मंगल सिंह हाज'वारिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिजाब बेखेवदों। गसाइगावनि दालाय एक्साइज बिफाना जुमाय बानायग्रा कम्पानिफोरखौ सिलिंखार खालामदों। मैया थांनाय सनिबाराव आसामनि टुरिजम मिनिस्टार चन्दन ब्रह्मआ चिरां जिल्लानि पाटाबारि गामियाव हानि बिलाइ रानफैदों। आसाम नाङैनो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिनाय बायदि क'क्राझारावबो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिदों। बरमायावबो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिदों। मुसलपुर जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हान्जाया गामि गामि हाबनानै सांग्रांथि मेल खालामदों। चेन्नाइ बरसा गौतम चेन्नाइ बड' ससाइटिनिफ्राय गांसे फोसावलाय 2 मार्च बड'लेण्ड दाबिनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड दाबिनाय सानखौ खुंफुंनाय जायो। फैगौ 4 मार्च खालारनिफ्राय बाक्सा मेदागादाव 52थि महाशिवरात्रि फुजा फालिथाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं दखरायाबो 2 मार्चआव बड'लेण्ड दाबिनाय सानखौ फालिनाय जायो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारतनि आथिखालनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ गान्धी गोजोन बान्थाखौ राननानै होबाय। राष्ट्र भवननि दरबार हलाव खुंनाय हाबाफारियाव हादोरगिरि बिथाङा गासै 2 फसंथानफोरनो 4 बोसोरनि बान्थाफोरखौ राननानै होनाय जायो। 2015 मायथाइनि थाखाय विवेकानन्द केन्द्र कन्याकुमारी, 2016 नि थाखाय जथायै अक्षय पात्र फाउन्डेसन आरो सुलभ इन्टारनेशनल, 2017 नि थाखाय एकल अभियान ट्रास्ट आरो 2018 नि थाखाय श्री यही ससकावानो होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरबरि दखरा एबसुनि सिङाव मैया 2 मार्च बड'लेण्ड दाबि सान फालिदों। बे बड'लेण्ड डिमान्ड डे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि मानगोनां खोरोमदाव वारि बिथाङा आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि सानखौ मेहेर गोनां खालामदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। आसाम सोरखारनि जामुं रैखाथाय रानसारथाय आरो ग्राहक परिक्रमा बिफाननि बानजायनायाव आरो जामुं मोननाय योजना अन्नाखौ जाफुंसार मावफुंनो थाखाय नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमा बहुमुखि समबाय आफादनि बेन्दोङाव बाहायग्राफोरनि गेजेर अन्न आसनिनि बाहायग्राफोरनि 1 रांनि माइरंखौ बेखेवना होनाय जायो। बरमा बियाबनि बिधायक मनेश्वर ब्रह्मआ बेखेवनानै होनाय हाबाफारिया 500निबो बारा आइजोफोरा नुजाथियो। फारसेथिं दुलाराय आसाम खम बेसेननि फालांगि गौथुमनि गाहाय नेहाथारि हेमन्त कुमार डेकाया नुजाथिनानै जानो गैयै रायजो राजाफोरनि मोजांखौ हास्थायो होननानै फोरमायो। अरुणाचल स्टुडेन्ट इउनियन कमले जिल्लानि गुबुन गुबुन एनजिअ लोगोसे फरायसा आरो रायजो राजाफोरा पिआरसि जेंनायाव जिउ बावनो गोनां जानाय 3 रुंसारिफोरनो मान होनाय हाबाफारि लायो। कमले जिल्लायाव गोजोन केन्डेल लाइट रेली खालामनानै नन एपिएसटिफोरनो पिआरसि होनायनि गोख्रों हेंथा फोरमायदों। बाक्सा जपादं आनसलिक एबसुनि साइकेल रेली मैया 2 मार्च खालाराव बड'लेण्ड दाबिनाय सानजों लोब्बा लाखिनानै साइकेल रेली हानजा सुरनायखौ लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जपादं आनसलिक एबसुनिफ्राय अनसुमा ब्रह्म बिथाङा। 2 मार्च बड'लेण्ड दाबि सानखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा ढेकियाजुलि आनसलिकनि बानजायनायाव खुंनाय जायो। बर' छात्र सन्था जन्म হৈছিল 1967।
मैयानि बड'लेण्ड डिमान्ड डे फालिथाया जोबोद मेहेरगोनां जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय अख्रां गोमजासे होख्रावो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव सुनेराम नार्जारी बिथाङा आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव फोरमायथियो दि भारतनि संबिधानाव थानाय मोनथाय बिखौसो जों नागिरदों होननानै बिथाङा फोरमायथियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारी। सिडली ब्लकनि सिङाव थानाय फरायसालियाव ब्लक लेभेल गियान मेला खुंदों। बे मेलायाव गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरा बिगियान मडेल बानायनानै बादायलायनाय जायो। बादायलायनायखौ नायसंनो बायजोआरि नायसंगिरिबो फैयो। सानसेनि हाबाफारिजों मोजाङै मोजां जोबलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। डक्टर मंगल सिंह हाज'वारिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिजाब बेखेवदों। क'क्राझार जिल्ला साब डिभिजननि सिङाव थानाय हलथुगाव लाइजाम सोग्रानि बेन्दोङाव थानाय वेस्ट बालाजान सनाबिलिआव मैया थांनाय 2 मार्च खालाराव डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गावनिनो फिसाजो डक्टर रूपाश्री हाज'वारिनि न'आव गांसे बिजाब बेखेवनाय जायो। बेखेवनाय बिजाबनि मुङा जाबाय बाथौ आरज। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय दैथुन इसवारी बिथाङा। गसाइगावनि दालाइ एक्साइज बिफाना जुमाय बानायग्रा कम्पानिफोरखौ सिलिंखार खालामदों। गलाघाट आरो जरहाट जिल्लायाव जुमाय लोंनानै सा 150निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जालांनायनि उनाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव दालाइ एक्साइज बिफाना आयेन बेरेखायै जुमाय संनाय आरो फाननायफोरखौ होबथानाय जादों। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो कसुगाव, साबकाटा, हुदुमकाटा, जयमागुरि, गुरुपेला, दिदिंगा, श्रीरामपुर, गसाइगाव टाउन आरो गुबुन गुबुन जायगाफोराव आयेन बेरेखायै जौ संनाय आरो फाननायफोरखौ होबथानो थाखाय क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय दालाइ एक्साइज मावख'नि सोद्रोमाफोरा जुमाय बानायग्रा कम्पानिफोरखौ संदाननानै सिलिंखार खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। गसाइगाव एक्साइज बिफाना जौ संनाय गासै 1000 लिटारनिबो बांसिन जौफोरखौ सिलिंखार खालामनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारी। तामुलपुरनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मादारबारि दालाइ बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गलबिल बाजारनि गेवलां फोथाराव 2 मार्चआव बड'लेण्ड दाबि सान फालिनायजों लोगोसे सुबुं थुबुरमा मेलखौबो खुंफुंनाय जायो। गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि नेहाथारि फनिन बर' आरो बे मेलाव नुजाथिबावो बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोर, तामुलपुर जिल्ला PJACBMनि लिंथुमगिरि जगेश बसुमतारी। निखिल बर' छात्र सन्थार सभापति बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म नेतृत्वत 1987 सन আজি 2 मार्चर পৰা অসমখন বিভাজন কৰি সুকীয়া बर' ৰাজ্য গঠন কৰাৰ কাৰণে আন্দোলন আৰম্ভ। बे मेलाव खमैबो 1000 रायजो राजाफोरा नुजाथियो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा। मैया थांनाय सनिबाराव आसामनि टुरिज्म मिनिस्टार चन्दन ब्रह्मआ चिरां जिल्लानि पाटाबारि गामियाव हानि बिलाइ रानफैयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि ओनसोलनि पाटाबारि गामियाव फैनानै हानि बिलाइ रानफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय निमाल बसुमतारी बिथाङा। आसाम नाङैनो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिनाय बादि क'क्राझारावबो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिदों। मैया 2 मार्चआव बड'लेण्ड सोमावसारनाय सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बर' हारिया गावनि हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननायनि नोजोरजों 1947 मायथाइनि 2 मार्च खालाराव राजखान्थियारि मोनथायनि जांख्रिथायखौ खालामजेनदोंमोन। बै साननिफ्रायनो दिनैसिम 32 बोसोर हमनानै एबसुआ बड'लेण्ड दाबिनायखौ दोनथ'वाखै। सानसेनि हाबाफारियाव सुबुं गौमा हानजा सुरनायबो खालामनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बरमायावबो बड'लेण्ड दाबिनाय सान फालिदों। बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड नागिरनाया दिनैनि समावनो 1987 मायथाइनि 2 मार्चआव जागायजेनदोंमोन। बर' हारिनि गांनाय उखैनाय बायदिफोरखौ मोननायनि थांखियै बर'फोरा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड दाबिनायाव बाहागो लादोंमोन। बर'फोरा गावनि मोननो गोनां मोनथायनि थाखायनो सोरखारजों नांनो गोनां जादोंमोन। गावनि न'आवनो बर'फोरा खमसिन सुबुं सानखोआव गोग्लैनांदों। मैया बरमा दखरा एबसुनि बानजायनायाव खारुवा गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बड'लेण्ड दाबिनाय सानाव बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि आगु नेहाथारि रोमदोन बसुमतारिया। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रा बड'लेण्ड जानो हाया होननाय खोथाखौ बिथाङा सोंखारियो। बरमानिफ्राय दिलीप बर'नि खौरां, बड'लेण्ड खौरां।
मसलपुर जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हानजाया गामि गामि हाबनानै सांग्रांथि मेल खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बागानपारा ब्लकनि सिङाव थानाय सानजा बग्रिबारि गामियाव इउपिपिएलआ आथिखालनि बिटिसि सोरखारखौ सालायबाय थानाय बिपिएफ राजखान्थि हानजाया गोबां जौगाखां खामानि मावनायाव फेलें जादों होननानै गामिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हानजाया देरहासार जागोन होननानै फोरमायो। देरहासार जाखांनायनि उनाव बिटिसिनि गासै हारि माहारि जौगानाय खामानि मावलांगोन होननानै मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होयो। मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। चेन्नाइ बर'सा गौतम चेन्नाइ बर' ससाइटिनिफ्राय गांसे फोसावलाय। गिबियावनो चेन्नाइ बर'सा गौतमनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि थांनाय 24 फेब्रुवारि 2019 इं अक्ट'खालि चेन्नाइ नोगोरनि आसाम भवनाव जानानै थांनाय मोनसे जथुमानि गेजेरजों चेन्नाइ बर'सा गौतमा देग्लाय रंजालि बैसागु फोरबोखौ एप्रिल दाननि 21 अक्ट'आव चेन्नाइ नोगोरनि आसाम भवनाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लानाय जाबाय। बे हाबाफारियाव चेन्नाइ नोगोराव जिउ खुंनाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय चेन्नाइ बर'सा गौतमा गुरैयै खावलायहरनाय जादों। चेन्नाइ बर'सा गौतम, नोंथांमोननि फोथायजाथाव सुक्रधर बर', भाइस प्रेसिडेन्ट, चेन्नाइ बर' ससाइटि। 2 मार्चआव बड'लेण्ड दाबिनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड दाबिनाय सानखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आखान्थि गाहाय नेहाथारि मानगोनां खोरोमदाव औवारि बिथाङा। बिथाङा बाहागो लानानै जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। 700 सुबुंफोरा बाहागो लाना नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 जोंनो नांगौ बड'लेण्ड, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, जै बर' हारिनि जै बायदिसिना स्ल'गानजों होसिख्रावो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मसलपुरनिफ्राय बिक्रम बर' बिथाङा। फैगौ 4 मार्च खालारनिफ्राय बाक्सा मेदागादाव 51थि महाशिवरात्रि फुजा फालिथाय सानद'नि हाबाफारिजों खुंनो लानाय फालिथायनि मुसुखा शिब बोराइखौ गाब होनाय खामानिजों लोगोसे पेन्डेल सोंनानै साइनासालि खामानिया सोलिबाय दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 2 मार्च बड'लेण्ड दाबिनाय सानखौ फालिनाय जायो। बे मेलाव बाहागो लाफैयो बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि त्रिपेन चन्द्र बर' आरो रां लाथुमगिरि नासेन बड'सा बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जपादंनिफ्राय हितेश स्वर्गियारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।